뭐 먹으면 제카이니 다만 웃자가 양나. 제카이니 다만 수영 찍어봐. जिंदगी कुछ नहीं 야 고생하대. 나 이프로 에디 남은 내니 가로네네. 인터레스 자나니 당타르 아르 만나이그 가르나니바बो 이만 바이디 살아. 와 풍어네 그 만나이 자든 나 당너너 가타라케는. 아, 또 테스팅 나이네 만나이 그 만거나 타수와 만나이 벨라르제 만나이 마트 에키는가? 에키는가? 다만 너랑도 되거든. 아. 나만의 그네 시다로 너마. 그는 콩쿠스도 없나 납다. 땡 한번 잘라는마. 예, 마이시 그 볼래. 예, 스니 보스니. 매 마망 그래. 어? 아, 한 치그 떠나서 나 같은 배운 그래마. 아, 신카즈 마. 비름자 씨 이거 더부터. 보니셔. 야, 그이라 덴바. 나 부르니 나마. 나 산니. 그래 부르니. 어? 이거 레드레 마버 잔세. 라보. 아스람 카디네. 라보. 나 구르는 리프베 동 있는 네 피베 동. 나 구르는 네 피베 동. 바. 예. 마치 산 누구서 마음을 한대 있을라. 탕란션 나마. 인베다 예만든 난이 가 프로피디. 다이 만든 난이 가 프로피. 만든 난 로가 프로피는 그때. 남은 내올래. 남은 인바이. 이지소. 치르탄데. 가라 갈랑 잡아요, osra. 파스파스 나자야. 왜? 난 나야 왜 봐증 쓰는. 말라가 글리스 칸바. 말라가 글리스 칸바. 난 나야 막 애기네 탁리나. 다가 프로필로 만든다니. 빨르고 그 보이 도 고롬을 산둥아 만에 드무이 라이 산둥둥 라이 파이만시에 나구르나네 문피나 동네 나야 베시방. 어이 문도 송나거. 어? 나 문도 안 송. 뭐를 만칠라? 어? 아슬. 언니 지자네 칸치부터 수나든 랑 이만 바이디. 누구 서나 군탕너다. 누수리 자네 그거 수나든 나라 갑시오 타메요. 왜 마트 들고 둥둥 레크? 어? 그냥 흔핀네 스바는 놈 말래 혼자 스상너 듭는 그? 어? 아이템 만드네. 아이템 만나네 인펜네. 들고 둥둥 나던데. 버리면 되잖아. 버리면 돼? 탕란 탕바 타겠나? 응? 어시타. 나 싫다일래. 매양 고스도 너는 필레벤 마요. 많은 속노는 그 술 탕너데. 나 만든 난만 가프로다. 응? 만든 난만 가프로다. 와 풍어네 그 만나이 자든 난 탕너너 가타라케는. 아, 또 테스팅 나이네 만나이 그 만거나 만나 테스팅 나이네 상드이 만네. 다만은 근데. 타수와 만나이 벨라르제 만네 마트 에키는가? 다만 너랑도 되거든. 니문도 뭐 도구 나왔나? 말래 그 코스트 오는 나길 베테 이살라. 너희 시도 온 술라발에 만든 국가로 잔나 은혜는 그나 하게. 능앙니 그따만냐 그날래 앙 온느 쓰기야. 능앙니 그따만냐 그날래 앙 온느 쓰기야. 지고. 만나이 동 가이 흔나 냥는 그 탕는 넣게만. 다만 후르낭데. 만든 난 당아봐. 다이 주디 후르는 의유. 시에 가지고나. 만 바이디. 맨나 그거 문 무드바마. lokna nain ro manche ipe pe di dak cho tang la sami ma di na thang a ro cho khang nga na khmu na khene amun de dukung ken tu lab ja si man na ni pe ma lab ja khe hijja de bermende
आंबो बाजाराव थांनो होननानै एन्जर जाजोबना दं न'आ एन्जर सिथाबग्राया बेखौ लायनो थांदों ओमफ्राय आङो बेखौ लायनो थांनानै गोबाव जाबोबाय गावहा मोनफैग्रोबाय ओमफ्राय नै नायाबो एसे गथा गथायानो ओमफ्राय नै नायाबो गथा गथायानो दिखुं एसे मोजाङानो जादो मोजां नाखौनो मोनबोदो नै गोरलै बास्रावजोब्बाय जायखिजाया मैखाया इबो माथो इमान बायदि गरमाव बाब ना मानोखौनो एसे दावराव नामा 그는 콩쿠스도 없나 남다른 배 그래 알아시 칸나를 고랑매야 예 गरमलै दायो जुदि नोङो मानदो होननानै बुङो देनाय नायथारला नोंखो दिनै मानदो होननानै गाबा जुदि गाबख्रावो न'आवसो दोनना फैखागोन आं ओमफ्राय ना मोननाय बोथोराव थाङाबा ओमफ्राय उनाव गाख्रबा मोनो मा जेखाइनि दामानो मिथियाखै आंना जेखाइनि दामा सुनियावनो मिथिखाबाय स्र' मोनलायदों दिनबानि मालायनि सेननि सावना लादों खोमा ओइ जेला मेला इफोरबायदि ना वा गाथारखादों नांनायखौ गाथारलायदोंनो भिडिअ लायथिंबा इमान गाजा मानदो होननाल' बुं दायो नङा इखौ लामना बोथिया फिसा गलांजोब्बाय जेखाइ मोनसेखौ लामनाय नै बेफोरबायदि ना मोननायनि कारनैनो इन्टारेस्ट जानानै थांथारो आरो माननायखौ गारनानैबाबो इमान बायदि साला माने मैयाबोसो मोनदो माया नाया बोरै ओमफ्राय फोराननाया फोरानना गालांदो गोजौआव देनाय बोख्लायनाय मैया नाखौ बोख्लायनाय आंनिफ्राय दाउस्रिया जालांगोन होननानै जाया दे हानर नैयावबो फोरानना दोनलायदो आरो नै मैयानियो आरो दंबावो नै माने बेफोरखौ इन्टारेस्ट लानानैनो माननायखौ बावगारनानै थांबाय थागोन आरो इमान बायदि बाब सान्दुंआ जोंख्लाबलायदो जायाखै रानख्रेबबाय बा जोंख्लाबदोनि सान्दुंआ बा रं नुजोबदोले हायिखायसो फैदो नङाबाथाय माया सान्दुं हायिखायसो फैदो ओमफ्राय नङाबा गुरबावगोनसो बाब इमान गाजा मारदो ओंख्रि संनायखौ नेला नङा हो बोरै मोनदो गोजा जाबोजोबदो सं बा आसार जालायदो बा खबदो नामा खबसे बारा हो नों संफ्ला नाखिदो नामा इयो संफ्ला नाखिनो आं दासो बाजारनिफ्राय मोनफैखादो दानिफ्राय संना होब्ला दासो माथो 1 बाजियाव आं दहायनो होनबाय बाजाराव थांदोंमोन एन्जर सिथाबग्राखौ लायनो होननानै एन्जरा सिथाबोना खारबाथाय गावखौबो हराव बिदिनो सिथाबना दोननांगौ मोखाङाव माननायावसो सिथाबना दोननांगोन बेखौ माननायखौ मान थांनाङा होनबाबो मानिथारा बा गाबोन थांबावगोन थाङा इयो नोंनि खोथा मानदो होननानै आंनोल' खोथानाङा ओमफ्राय आंखौ डिस्टार्बल' होनाङा नोङो दान अके दान खिन्थु खोन्थाबा न'आव दोनना फैखाबाय बियावसो न' नोंसो गोसोथोना लाबदो गोसोथोना लाबनाया दाय गैया माननायाव थांनाङा होननानै थांनायासो दाय ओमफ्राय थांखांनायनि उनाव आंनो खोथा फैनो नाङा जि मानदो होननानै मिथिबाय गोजा जाबोजोबदों आं बोरै मोनदो खावसे खामजाखादो सं जिंदगी कुछ नहीं जायाखै दे